मालाबाबो बे गोमालाङा आरो बिजेपिआ समानै मर्यादा होगासिनो दं बड'लेण्डआवबो आरो बिपिएफ आरो इउपिपिएल खौ खौसे जानोबो खावलायदोंमोन नाथाय राजखान्थियाव जाय गोहो थायो बेसो गुरुत्व मोनो दिनैनि दिनाव बिपिएफआ गोहो दं बिपिएफ जों रायजो दं ओंखायनो बिपिएफआ गुरुत्व दं आरो रायजो राजाया जाबाय खामानिजोंसो खिन्थु बिजेपिहा बेबायदि जेबो गैया आरो आं सानो बिटिसिआव दा बिपिएफआ मोजाङै मावलांबाय थायोब्लानो गासिबो थिग जालाङो रायजो राजा बिपिएफखौ मदद होबाय थाब्लानो गोख्रों जागोन दा माने दिनै बयबो जुदि नुखानानै मानाव गेदेर हाग्रामा महिलारिजों जुदि थाफायाब्ला अब्ला खामानिबो जानाय नङा गोख्रोङाबो खम जागोन ओंखायनो दा बयबो थाफानांगौ आरो 5 बोसोराव खामानि मावना लानांगौ बयबो गतिके राजखान्थिया बेसो बायरायाव जनानै मोजां गाज्रिखौ बिजिरबाय थाबा जाया गतिके जोङो जुदि जोंनि रिजनेल पार्टी बड'लेण्डनि बेखौ जे जों लाखिनांगौबा रिजनेल पार्टीजों बयबो बारसोमनानै मदद होनांगोन गोजानाव थानानैल' बुंबाय थाबा जाया मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै मोनसे 5 बोसोरनि उनाव फोथायथिखौ लाबोफिनदों रायजो राजानि जायनि थाखाय 29 सा बिथाङा काउन्सिलाव देरहादों आरो बिनि उनावबो दा बाखि मानाव गेदेर खाम्फा बरग'याबो जइन जाफैफिनबाय बे बिराद मोजां बाथ्रा आरो आं सानो फैबाय थानाय समाव बयबो जुदि हाग्रामा महिलारि बिथांखौ मदद खालामो अब्ला हाग्रामा महिलारि बिथां आरो बिपिएफ नङाब्ला आसामाव राजखान्थियाव खुनु बाथ्राखौनो बिटिसिखौ गारनानै बिपिएफखौ गारनानै साननो हानाय नङा ना इउपिपिएलनि जाहोना जेबो गैया इउपिपिएलआ जायफोर बाथ्राखौ बुंदों रायजो राजाया बेखौ गोनांथि दं होननानै सानाखै आरो ओंखायनो रायजो राजाया इउपिपिएलनो नङा जासे बयबो माने बिपिएफ आरो बिजेपिनो भट होदों आरो दा बेल' राजखान्थियाव जाहैबाय नोङो मावथिल'सो बिपिएफआनो जा बिजेपिआनो जा जेसेबां गार्डि पार्टी जा जोंहा खौथि मानसि दं अदेबानि जों हाबा मावग्रा मानसिया माने मा होनो लाखल' आरो जोंना बिटिसिआव जेनेबा हयथ' 1000ल' खिन्थु बे 1000 मावथिफ्रा रायजोनि गेजेराव हाबनानै गाव मा मावगोन गावबा गावनि पार्टीखौ बुंगासिनो दङ आरो बे मथेसो रायजोआ सापर्ट खालामगोन ओंखायनो रायजोआ इउपिपिएलआ जेफोर बाथ्राफोरखौ बुंदों बे बाथ्राफोरखौ दरखार गैया होननानै सानदों आरो बेखायनो बयबो बिपिएफनो भट होदों आरो बिजेपिनो भट होदों गतिके मानसिनि जेबो नङा बिथांमोननि पलिसि बिथांमोननि मावथांखि माने प्लेनिं आरो बिथांमोननि जेफोर स्किमनि बाथ्रा बुंदों रायजोफ्रा बेयाव आसस्त नङा जेफोरखौ मावनायनि बाथ्रा बुंदों आरो मोनसेया जाबाय 5 बोसोरनि जिथु खामानि बेखौबो रायजोआ बिजिरदों जे बे 5 बोसोराव बेसेबां रायजोनो नांगौ खामानिया जाखो आरो बेसेबां जादिया हयथ' बे बेलायावबो रायजोफ्रा फोथायथि गोमादों जे मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव थांनाय 19 बोसोर खामानि मावदोंमोन बिनि उनाव 5 बोसोराव मा जादों मा जायाखै बे निस्सय कम्पेयार जादों गतिके राजखान्थियाव दैदेनगिरिया जेबो नङा हानजाया जेबो नङा खिन्थु बिनि मावथांखियासो रायजो राजाफोरखौ माने नोङो मा होनो गोसो बोनो हागोन आरो हयथ' बे बेलायाव इउपिपिएलआ फेलें जादों आरो बिथांमोना जेखौ सानबाय थादों एक्चुअलि बे नङा आरो रायजोफोरनि जेंनाया बबेबाथ' गोरोबाखै जायनि थाखाय बिथांमोना भट मोनाखै ना बिजेपिआव बेबायदि जाया बिजेपिआ मोनसे राष्ट्रीय दल हादोरारि मोनसे हानजा गतिके जोंना रिजनेलाव बेवहाय मानाव गेदेर हाग्रामायानो हेड आरो मानाव गेदेर माने प्रमद बर' बिथाङानो हेड खिन्थु जोंना बिजेपिआ एकदमबारे राष्ट्रीय पर्यायाव दं ओंखायनो राष्ट्रीय नेता आरो जोंनि रायजोनि नेता दिलीप सयखिया बिथां आरो बिथांनि टीम आरो मानाव गेदेर जोंनि माने चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथां जायनि सिन्था जायनि खामानि मावनाय जायनि नाजानाय जायनि खोथा होनायजों रायजोफ्रा बयबो इसिबां सापर्ट खालामनानै दिनै 8-12 सा एमएलए देरहानो हादों आसामाव गतिके बिथांबायदि मानसिनि जिथु साननाय हनाय बेजोंसो मन्त्रि सभाया जागोन जेफोर खामानि मावनो लादों बिजेपिनि दैदेननायाव एनडिए सरकारा सोरबायदि मानसिफोरखौ बिबान होयोब्ला बेफोर रायजो राजानि गेजेराव मोजां खामानि जालांनो हागौ बेबायदि मानसिखौ नायनानै मन्त्रि सभाखौ दानाय जागोन आं सानो बे बाथ्राखौ 11 तारिख हर नङाबा 12 तारिख नङागौ माने जों रावबो मिथिनाय नङा आं सासे साधारन मावथिसो बिजेपिनि